नुजाफैनाय UPPL नि लेङाइ आफादगिरि MCLA रोनगोरा नार्जारि मावथि ब्रह्म हाज'वारि UPPL नि गाहाय नेहाथारि मानव गेदेर MCLA गुनेश्वर गयारि निर्मल कुमार ब्रह्म आरो बेवहाय नुजाफैनाय मानव गेदेर दिफेरेंगा जिरेन बसुमतारी मानव गेदेर जिरेन बसुमतारी आरो मोनसे समनि NDFB नि लेङाइ आफादगिरि जायख्लं गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन বিভিন্ন জনগোষ্ঠীৰপৰা উপস্থিত শ্ৰদ্ধেয় নেতৃবৃন্দসকল আৰু सिबिरां रायजो राजाफोर दा दिनै जि थांखिखौ लानानै बे सुबुं गुमाखौ खालामनाय जादों बेनि बाथ्राफोरखौ UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ नोंथांमोननि सिगाङाव गुवारैनो बेखेवना गालांबाय बेनिखायनो आं सान्दों जोङो बारा गोबाव बिबुंथि लाखिलायनायनि गोनांथि गैया खारन दिनै आं मिथिदों मा बे हाबाफारियाव बहुत बुरजा माखासे सानसे समाव NDFB प्रग्रेसिभ खालामनाय आरो गुबुन गुबुन NDFB नि ग्रुप आरो माखासे समाजकर्मी समाजनि मख'जाथाव सुबुंफोरा UPPL हान्जायाव हाबनो नागिरदों बेनि थाखायसो जोङो बे हाबाफारिखौ लादों दा बेवहाय बुंनो गोनाङा जाबाय मा मैयासो आसामनि इलेक्सन कमिसना BTC नि इलेक्सनखौ फोसावबाय ओरैबादि हाखु दाखु फोसावदों मिटिं लेंब्रबनानै जे फैगौ 18 तारिख मार्चनि गेजेरावनो नमिनेशना होजोबनांगौ मैयानिफ्रायनो नमिनेशन होनो हासै दा मैया कय तारिख जाखो 11 तारिख नङा होमबा 12 13 14 15 16 17 18 जोंनो आखायाव फुरा 7 दिनल' समाय होदों बेनि गेजेरावबो रबिबार सानसे गोलैयो तारमाने 6 दिनल' आखायाव समाय माबा दङ जोंहा समाय माबा डकुमेन्ट खालामनांगौनो नोंहा लन दं नामा बाखि जाय इलेक्ट्रिसिटि बिल टेलिफन बिल हा हुनि खाजोना क्लियार खालामनांगौ नमिनेशन पेपार बुथुमनांगौ हास्लाबा खालामबाय गामाखालिबालाय 10-12 दिन समाय होयोमोन एबाराव जोंनि आखायाव 6 दिनल' समाय दङ दा ओंखायनो बाराद्राय जोङो लेक्सार टेक्सार मारिलायनानै समखौ थांगारहोनो नांला UPPL आ मोनसे रेजिस्टार्ड हान्जा ओंखायनो नै दाखालिसो UPPL नि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना आसामाव इलेक्सन कमिसनाव दरखास्त हैनानै फैगौ इलेक्सननि थाखाय जोंनो ट्रेक्टर सिम्बलखौ नांगौ होननानै बिहैदों दा 40टा समस्थियाव जेसेबां केन्डिडेट गसंगोन बिसोर गासिबो ट्रेक्टर सिम्बलखौ मोनजोबनाय जाबाय रायजो राजाफ्रा बयबो ट्रेक्टराव भट होनांगौ ट्रेक्टरा जाहैबाय गोदान मुगानिबो नेरसोन नांगोलखौ गारनानै गोदान मुगायाव आबाद मावनांगौबा ट्रेक्टर बाहायनाय जायो होमबासो गोदान मुगायाव दावगालांगासिनो दङ ट्रेक्टराना नांगाला ट्रेक्टरा नङा होमबा आरो बे ट्रेक्टरा थांनाय PCDR-आवबो जोङो ट्रेक्टर मोनजोबदोंमोन PCDR-आवबो ट्रेक्टरनि सिम्बलजोंनो जों देरहासार जादों दा एबारथ' UPPL हिसाबै ट्रेक्टर सिम्बलखौ जों मोनबाय आरो ट्रेक्टरावनो भट होनांगौ गोनो गोथो गैलिया चिराङाव 2015आवनो खुनुरोखोम मिरौ जिरौयै 35-36टाल' भट बारा लानानै खाम्फाया देरहालांदोंमोन डेपुटि चिफबो जादों आरो बेवहायबोथ' अनेक बेलखिबाजि दंमोन नङा होमबा भट साननायाव एसे गन्डगल जादों माबा जादों ओरैनोथ' देरहायाखै जोंहा अमनाथ' देरहाखादोंमोनानो किन्तु
एबाराव दहाय बुंनाय बादिनो 7टा सीटनि गेजेराव मोनसेबो बिपिएफ हानजाया चिरांनिफ्राय देरहानायनि खुनु आसा गैया दा थारमाने बेवहाय फुरा साफा जासिगोन मानो जासिगोन बे बिटिआर सुक्तिया जानुवारिनि 27 तारिखआव जुदि जामारामोनबा रायजो राजाफ्रा मोनसे गोनो गोथो साननाय फैसिगौमोन सोमावसारनायालाय देरहामारोना देरहामारा माथो जेबो जादिया हाग्रामाया होनबाय थादों सुक्ति जाया बड'लेण्ड जाया बेसो नंबरफोर जाबाय नामा होननाय मोनसे साननायजों जोंखौबो फोथायनो गोब्राब जासिगौमोन रायजो राजाया नाथाय बिटिआर सुक्तियाथ' जालांबाय 27 तारिख जानुवारियाव प्रमाण जादोंना जायाखै आन्दलना जे देरहादों फोरमान जाबाय नङा होनबा आन्दलना देरहायो जि जाय आन्दलनखौ रायजो राजाया मदद होनानै देरहासार खालामबाय बे आन्दलननिनो फिथाइ हिसाबै बिटिआर मोनबायबा बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो ओंखारनाय हानजा इउपिपिएलखौ देरहासार खालामनाया जाहैबाय साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे बिबान दिनै फैनाय फैयै न'आव थाबोनाय थाबोयै 2003 सनाव बिटिसि सुक्ति जादोंमोन 2005 सनाव प्रथम इलेक्सन जादोंमोन नंगौना नङा जिरायथ'दो दे जिरायथ'दो जिरायथ'दो जोबथ'बाय दा 2003 सनावबो मोनसे सुक्ति जादोंमोन बिएलटिजों होमब्लाबो खिन्थु माखासे मानसिफ्रा 2005 सननि इलेक्सनाव जोङो रबिराम नार्जारी आं मोनसे गावस्रानाव फैनानै बिपिपिएफ हानजा दानानै जों भट बिबायबायदोंमोन नाथाय बे समाव रायजो राजाफ्रा मा बुंदोंमोन जे जाय मानसिफ्रा सुक्ति खालामनानै बिटिसि लाबोबाय बिसोरखौबो सालायनो खनसे सुबिदा होनांगौ होननानै जोंनि खोथाखौ खोनासङाखैमोन रायजो राजाफ्रा बिथांमोननो भट होनानै देरहासार खालामदोंमोन दा बिथांमोननो 15 बोसोर सुजुग होबाय 15 बोसोराव बिसोरो मावनांगौआ मामोन लामा मावदों स्कुल मावदों अनेक मावनांगौ थाबोबाय आं बेखौ बुंला बोराय बुरि पेन्सन रान्दिनि पेन्सन न' गैयैफोरनो न' राननाय बेमारि मानसिफोरनो रां मदद होनाय फरायसाफोरनो रां मदद होनाय दालां बानायनाय जाम्फै जावनाय फायखाना बानायनायसिम सरकारा दिनै फैसा हरदों रायजोफोरखौ खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना दा बे समाव जाहाथे बाहेराथिं ओंखारलाङा गुरै खावलायहरदों नोंथांमोनखौ जाहाथे लामाथिं ओंखारलाङा हाबाफारिया गोबां दंबावो दुर्नीति जालांबाय करापसन जालांबाय कौटि कौटि थाखा बबेबा गोमालांबाय जों बेफोरखौ जिग' बुंबोदोंमोनब्लाबो बै समाव रायजो राजाया मा सानदोंमोन मा खनसे सुजुग होनो होननानै खनसेनि जायगायाव खनथाम सुजुग होबाय खनथामाव जोङो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय थांनाय समाव मोनसे जिनिस खावलायदोंमोन दे नोंथाङा सिफ जाबाय गभर्नमेन्ट दाबाय नोंथाङा बे बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाफुंसार खालामनायावल' मदद होदो गभर्नमेन्टखौ बुंदो दिल्लीया जोंजों रायलायथोंसै आसाम गभर्नमेन्टआ जोंजों रायलायथोंसै नाथाय बिथाङा बै समाव बे सोमावसारनायखौ हेंथा होनानै सरकारजों रायलायनायनि खुनु बेबस्था खालामाखिसै सोमावसारनायखौबो मदद होआखिसै दा बेवहाय मा सानदोंमोन बियो जे आं मदद होआबा बे सोमावसारनाया जाफुंनाय नङा बिथाङा मा सानदोंमोन मा आं बुङाबा गभर्नमेन्टआ रायलायनाय नङा 2019 सनाव एमपि इलेक्सन गेलेबाय
आंहा बेवबो खाफालमोन दा गेलेनानै फाद्दा जेनबाय आं बहाय जेननाया माबादि हारा हादि मोनजाजोब्बाय आङो थेवबो गोसोआ जेना दाबो गसंनानै दं आं बहाय नोंथांमोननि सिगाङाव गोसोआलाय मानो जेननो सासे मानसिखौनो मालाबाबो फेजेननो हायानो गाव जुदि गोसोजों जेनाबा दा नोंनि दावहाखौ नों जुदि नांलांबाय थायोबा मानसिया मालाबा बिसार होनायाव भुल खालामोनो नाथाय मिथिंगाया भुल खालामानो मालाबा नङा मालाबा मिथिंगाया बिसार होगोन आंनोबो थाङै थुङै मा जाहैबाय इलेक्सननि उनाव जों गोसो बायजोब्बायमोन MP इलेक्सनबो जेनबाय जोंखौलाय सोर मदद होबावनो नाथाय बेनो मिथिंगाया जोंनो बिसार होबाय भगबाना जोंनो बिसार होबाय इलेक्सन जेनदोंब्लाबो बे समनि उनावहायसो भारत सरकारा जोंखौ रासिन गुरुत्व होनानै रायलायबाय आरो बे समाव दानि BPF हान्जाया जेबो जाया होननानै दल दामनानै रायजोफोरखौ दस्रा लामायाव लांनो नाजाबाय नाथाय बे मिथिंगानि जास्टिसखौ नायदो नेचारनि जास्टिसखौ नायदो इसोरनि अननायखौ नायदो बिथांमोननि मदद मोनालासिनो दाखालि बिटिआर सुक्तिया जानानै थांबाय होमबासो बिसोर सोमोनांबाय जे बिथांमोना गावसोर मदद होआलासिनो बिटिआर सुक्तिया बोरै जानानै थांखो नै दा बेखौ लानानै बायदिसिना खोथा बायदिसिना मा एखमबा बिटिआर सुक्तिखौ जोंसो खालामना होदों होनो एखमबा मा जादों बिटिआर सुक्तियाव जेबो गैया जों बेखौ मानियाबो होनो दा जिनिसखौ नायदों मोखाङावनो जाग्रा बुस्थुआ प्लेटाव साजायनानै मोखाङावनो दङ बिराद